आङो गिबियावनो दिनै खुंगा 24थि बोसोरारि बोखावै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे आइजो आफादनि 14थि आइजो आफादनि सनितपुर जिल्ला आइजो आफादनि जथुम्मा आरो लाइमोन आफादनि 21थि जथुम्मा बे जथुम्माखौ खुङै दिनै जोबथा सान दा बेवहाय गोबां धोरोमनि बाथ्राफोर जोङो शास्त्र बिसार खालामबोबाय फोसावबोबाय दा बेवहाय गोबां लाइमोन आरो रायजो राजाफोर बाहागो लादों जिल्लानि मोनब्रै आन्सलिकनिफ्राय जेरै ढेकियाजुलि आन्सलिक नदुवार आन्सलिक सारिदुवार आन्सलिक आरो गहपुर आन्सलिक दा बेनिफ्राय गोबां लोब बाहागो लादों बाहागो लानायजों लोगोसे जोंनि शास्त्र मेलाव बाहागो लानायजों गोबां बायदि धोरोम बिथिं सावरायनायजों बेवहाय धोरोमनि गियान माखासे मोननायजों लोगोसे जोङो बे मुलुगनि मोजां लोगोसे दानि सुबुं समाजनि सोलिबाय थानाय जा गुबुंले आबहावा बेफोरखौ सोदांनायनि माखासे संरैखा बेवहाय लानाय जादों आरो लोगोसे लाइमोनफोरखौबो लानानै बेवहाय लाइमोन आफादा माखासे सावरायनायनि लोगोसे हाबाफारिफोर लादों लाइमोनफोरखौ बोरै फोसाबलांनो जों बोरै संस्कार खालामलांनो बेनि थाखाय हाबाफारि लादों दा बेवहाय जोङो सानथामनि हाबाफारियाव नांगौ रोखोमै सावरायनाया जाफुंबोदों बेखौ आं सानो दिनै फुंनिफ्राय जोङो फुंनि गिबि हाबाफारिया जादोंमोन अखन्द यज्ञ बे अखन्द यज्ञखौनो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन आफाखौ जोङो खावलायनाय लेखा मोननानै बे आफानि आखाइजोंनो अर फोजोंग्रोहोनाय जायो आरो बेनि गेजेरजों जोंनि अखन्दआ सोलिगासिनो दं दासिमबो आरो लोगोसे नैथियाव जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जोंनि आफादाव थाखानाय फिरफिला बे फिरफिलाखौ जोङो बिरहोनाय जायो थामथियाव जा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि दंमोन बे बिबार बावनाय हाबाफारियाव थिखानाय बायदि जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ नेहाथारि कनक बसुमतारी आफाखौ जोङो बेखौ बिबार बावजेनहोयो लोगोसे गासैबो आफादाव नुजाथिनाय बयबो बे हाबाफारियाव बाहागो लायो दा उननि हाबाफारियाव दङ जोंहा शास्त्र मेल दंबावो बेयाव जोङो शास्त्रनि माखासे बाथ्राफोर सावरायबावगोन बेनि उनाव 11 बाजियाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सावराय मेल दङ बेखौ मोनसे सेमिनार हिसाबै लादों बेवहाय दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसार संसदनि गाहाय नेहाथारि हेमन्त ब्रह्म आफाया बे गुरुदेबनि सोमोन्दै बुंगोन आरो लोगोसे जा सासे आलासि दंबावो जोंनि सनितपुर जिल्लानिनो मैखोमै सासे गाहाय सानसुमा बसुमतारी ब्रह्म बे आफायाबो माने बेवहाय बाहागो लागोन लोगोसे बेखेवगिरि महरै मोननो हादों जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि संगल गयारि दा बिथांमोननि हाबाफारिजों जोङो गुरुदेबनि माखासे मावलांनाय बिहोमाखौ लानानै बेवहाय सावरायमेल एबा सेमिनार लागोन बे गुरुदेबनि जा मावलांनाय हाबाफारिफोर दंमोन बेखौ गुवारै बेखेवनानै जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो रायजोफोरनि गेजेराव बेखौ फोसावगोन मेलनि हाबाफारियाव जा गोबां मोजां आलासिफोर दंबावो जेरै गाहाय बिश्वनाथ दिनैनि जोबथा सानाव 12 बाजिनिफ्राय गेवलां मेल दङ
बेवहाय जोङो गोबां मोजां मोजां आलासिफोर लेंहरनाय जादों। जे बिश्वनाथ 76 नं बिश्वनाथ समस्तिनि गाहाय MLA एबा बिधायक बिथां मुस्रि प्रमद बरठाकुरखौ बे गेवलां मेलाव मोननो हादों। बेनि उनाव आरोबाव दङ आलासि महरै मोननो हादों पन्डित देबनायक अधिकारी आफादगिरि अल आसाम हिन्दु परिषद परिचालना कमिटि। आरोबाव जों सासे मोजां गाहाय आलासि मोननो हाबावदों बिहुराम वागे MLA 12 नं पाकि किसान समस्ति अरुणाचल प्रदेश। दा आरोबाव दङ जोंनि गेजेराव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो फोसाव आफादनि आफादगिरि थि बुंथिगिरि महरै जों बे बाबाखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसे बे आफादावनो गोबां ओनसोलनि बर' थुनलाइ आफादनि बर' फरायसा आफादनि आरोबाव बायदि बायदि आफादनि हारिमु आफादनि बायदि बायदि आफादनि जोङो बेवहाय खावलायनाय जादों। पन्सायतनि माखासे बिबानगिरि खावलायनाय जादों। बेबादिनो गोबां ओनसोलारि माखासे मेलेमजिबिफोरखौ लेंनायजों लोगोसे बे गेवलां मेलखौ जों आबुङै जाफुंहोगोन बेखौ जों आसा खालामदों।